हुफाफा हाङानो गसिगौमोन सयथिनोबो ओइ दरखार गैयालायनो नाङालायनो साखरि होननानै मिस्ट्रिखौनो फंफिननाय जाबाय आरोखि गायस नायलाय आसियानो थबस' सयथिनोबो मैया साफा ओरैबायदि गाबबायना होमबाबो गारनायाव गैया नै आमायसो हायाबा हाया होनना सारेन्डार लाखा लरफावबो जाजोब्बाय साला बे खामानिखौनो साला हांगो दोंगो आं फैदोंमोन बाब बहुद जावबाय जों जावनायालाय ओइ ट्रेक्टरसोलाय नै माहायल'सो बेखौ नायना ओइ सात ट्रेक्टरसो जाबाय इयावनो बालि गोनजा सयथिनोबो ओइ सेनकेबो लाबोखाबाय इटा लाबोखाबाय बालिबो लाबोखाबाय रडबो लाबोखाबाय बिथिं बेयाव नो दैया लोंना ला आयै सयथिनोबो दिनैनि बायदि मेङाखैलै गाइस वेलकाम बेक होनोबा मा होनबावनो गाइसफोर मा होनो ओरैबायदि ना मा बुंनो साला मानसिया मा होनना बुङो थानोनो साला आरसिसि मोजां न' गैया खि थाग्राखौ आरसिसि थालाय बायदिसिना बानायनांगौ आसुरित मोनलां सयथिनोबो आं हले बानायालै गाइस आं हले बानाया मासे खि थानो आन्दालाय मा आरसिसि मासे धालाय पाका धालायलायनोलै बेखौलाय आंनियाबाथाय एसे मा हाखर माहाय जावबाय औवा सायाव होथेबाय प्लास्टिक बबाय हाखोबना होबाय बास हासारबो जाबाय मा नुवाखै बेसेबां गोथौ बेयो गासै बेसेबां मोनयो गोलावआ 15 बेयो 9 10सो जागोन बे 10 बाय 15 मामुलि नामा जों सानदों दांबाय दिनै सापर्ट खालामदोंब्रा बेसेबां हाजिरा मावना जाबावनो बोरैबा खाफालफोरा गेवोब्ला सापर्टफोरजों गगोन खोमा ना हाजिरा मावना जानो थिकाया बेसेबांमोन 30,000 हा 30,000 गासैखौबो बुंब्रा बे मोनसेनिया 30,000 गाइस बे हाखर मोनसे खि थाग्रानिया 30,000 बेनिफ्राय मेनाबो इथिं जागोन आरोखि मेनाबो इथिं जागोन मा खालामनो आरो मावनांगोन मावाबालाय मा जानो हिनजाव लानानैलाय मारै फिसिनो आमायसो मावाबा मारै फिसिनो मैया बेनिफ्राय बे आसियानो थबस्र' सयथिनोबो नै नायलाय आसियानो थबस्र' सयथिनोबो मैया साफा ओरैबायदि गाबबायना होमबाबो गारनायाव गैया नै उपाय गैया मा बुंनो गाइस हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय माथो खालामबावनो उपाय गैया आसि जौबाबो मैयासो आसि जौदोंलै भाइ दिनै खामानियाव ग्रोब उपाय गैया माथो खालामनो बिदिनोसै जोंनिया मा बुंनो बिदि मावनानै बिन्दास इन्जय लायो जोङो इन्ट्रेस्ट नाङो आरो जोंनि मावनायखौ नुबोला सयथिनोबो नंगौना नङालै भाइ जोंनिया मावनाया जानला मोनला नङा हादारन नामा बे सानैजों बेखौ नै 15 बाय 10 बेखौ जावजोब्बाय नै बालाया बेसेबां जानानै दङ आरो नै आधा बिलोआवनो बेसेबां हाबाय मा बुंनो आरो गाइस दुगासो बुंना लानाय जायो एकदम गोजान दिनै एकदम खाथियाव नङा न'निफ्राय 18 किल'मिटार जागोन ना 18 किल'मिटार गोजानावसो दङ सारिदुवार टाउनाव आरोखि ओइ गामि ओनसोलावल' मावबाय थानोलै एसे टाउननिबो एसे एक्सपिरियेन्स लानो होननानै टाउनाव मावफैदो जोङो मिस्ट्रिखौहाय जोंनिया एक्सुवेलि दरमाहाया एसेबांबो नङा बेनिखायनो गामि ओनसोलनिखौ नागिरलै टाउननिफोरा गामि ओनसोलाव गागालग' बर'फोरा दागालग' खम दामफ्रावनो मावलाबायोना टाउननियावथ' मा 1000-1200 टाउननि मिस्ट्रिफोरा जोंफोरनियालाय मा बेसेबां ओइ बुंलालां लासिंसिं मा बुंबावनो बाला गोनजा गाइस मा बुंनो नै सेस बाला गोनजा बेजोंनो लुजागोनसो सयथिनोबो नै एकदम पियर बालि आरोना हायानो गैया नै एसे गोबासो नै बेसेबांखिनिल'सो हाया नै बेनिफ्राय फुरा बाला गोनजा न' खाथियाव होनबाथाय होबायमोन आं बेखौ आंबो होबायमोन बेखौनो आंथ' बेयाव दा धालाय होगोन होनना बुंदों ना धालायखौ बेयाव आंबाथ' अन्थाइ गरनैसो गारबायमोन सिमेन्ट बेगथामसो गारना होबायमोन दै होबायमोन मिलायना होबायमोन साफा जाबायमोन बे धालाय अयथासार मोनबायलै सयथिनोबो गाइस दिनैबा हले उपाय गैया हिनजावासो नाना होगोन ना होया बिराद बायोसै दानि हिनजावबो नाना होनो मा बुंनो आरो मिस्ट्रि मावनानै सिङानो जाला नों हिनजावा मिस्ट्रिखौ गारनो होबाय थादों मा बिमा मावना जागोनथाय बिनिफ्राय र' साखरि एप्लाइ खालामदोंमोन गाइस दिनै 15 तारिख ना
मैया 14 तारिखआव उदालगुरियाव रानिं दंमोन फाग्ला जोंखि मटा सटा माबा अमा बुन्दायाखि सोरबा खारनो हायो बे थारमाने ओरैबायदि जादों गाइस आं रानिं गैयि होननानै एप्लाइ खालामदोंमोन आरोना खिन्थु रानिं दङ रानिं गैया साननानै एप्लाइ खालामनाय बेलेग मानसियासो एप्लाइ खालामना होनायमोन दै बेनिफ्राय एप्लाइखौथ' खालामना होबायानोसै आं सानदों रानिं गैया अके इन्टारभिउ होनथाबाथ' आं पास खालामखागौमोन माहाय ब्रेना थिगानो दंना आंहाबो ओरैसो आरो बेनिफ्राय मैयामोन खारनो गोनाङा बेनिफ्राय सानदोंमोनबो आं एसे प्रेक्टिस खालामनो नामाब्रा होननानै ओइ बेनिफ्राय फुङाव खनसे नामा मोसौ दोहैनायाव फोथार बारियाव खारलांनो फाग्ला फेफु फाफा हाङानो गसिगौमोन सयथिनोबो ओइ दरखार गैयालै नाङालै आं साकरि होननानै मिस्ट्रिखौनो फंफिननाय जाबाय आरोखि गाइस हाया ओइ बारा जिरायबाय थाजायालै मालाय गुन्दै जानाय ना थाब मावनांसिगोन उपाय गैया साटारिङाथ' बेयाव बिनि हाबा जाबाबो नांगोन एसे साटारिंखौथ' खुन्थानि दे भाइ दे नोंनि एसे गोसो होदो दे भाइ दे नोंनि गोसो होदो एसे आं नोंसोर बोरायद्रायबायना बोलोएसे खम जाबाय मा खालामनो उपाय गैया हायोबा एसे एकदम साइना बदा खालामहर हर बोलो हो ओइ लागाव ओइ जुर मैदेरनि बोलो हैया दा आलै इयावनो गोलैबायदां सेसानिसो बोलो लानांगोन नोङो खारबाय गिनानै खारबाय बिराद मोजां जायो बे साला भिडिअ'बाथाय गाइस सापर्ट खालामदोब्रा बेसेबां हाजिरा मावना जाबावनो बोरैबा खाफालफोरा गेवोब्ला सापर्टफोरजों गगोन खोमा ना हाजिरा मावना जानो औ दे थांसिंबो खालामदो गाइस खालामदो एसे सापर्ट खालायदो बाथारबाय आं हाजिरा मावना जानो जावलु खामानिफोरखौ बेसेबां मावना जाबावनो गाइस खाख्रेब जालायलांबो सयथिनोबो एसे खाफालफोरखौ गेवहोदोब्रा प्रमद सार एसे बै गोजाजों लिरनायफोरखौ एसे एकदम दाबायलाबायनानै होदोंमोन नङाब्ला माथो खालामनो उपाय गैया थांसै दायो 4:30 जाबाय गबाय आराम थांनानै दुगै थांनायावनो नांगोन 40 मिनिटसो नांखायो सयथिनोबो बाय